आसाम इलेक्शना फैगासिनो दङ। दानि जोंनि बे बिधान सभा इलेक्शनाव जोंनि रायजोफ्रा माखासे सिन्था खालामनांगौ दङदि मानोना जोङो जोंनि थाखाय रायजो उन्नतिनि थाखाय सोरबादिया मावनो हागोन बादि जोङो नंखायनो जोंनि साफ्रोम रायजोफ्रा नांगौ जोंनो जेनोखि मोजां मावनो हागोन बादि जेनोखि बिजाथि बेखौ सायख'नांगौ जायो। दा जोंनि ओनसोलाव जोंहा माखासे उन्नतियारि डेभेलप जायाखै। बेनि थाखाय जोंनि थाखाय डेभेलप मावनो थाखाय जोंहा नैबे बिधान सभायाव सासे बिजाथि नांगौआव जोंनि गोसोजों बा आङो बे ओनसोलनिनो सासे गामिनि बा ओनसोलनिनो मुरबि जानानै आङो बिथां सेवलि महिलारिखौनो आं बिजाथि सायख'जानो आं लुबैयो। मानोना बिथाङा रोंगौथि दं आरो बिथांनि बैसोआ खोब मावनो हागोन बायदि आं नुदों। जाहाथे जोंहा आरो सासे दं जोंहा बिथां बारग' MLA मावलां आरो जोंहा जोंनिनो एखे फ्राय जोंनि BPF दिल्लीनि मानसिमोन। जों बिथांखौ गाज्रि मोना। बिथां जेनाखि प्रमिला रानी आरो बिथाङा गिबिनिफ्राय मावोबा बिथाङा खमसे खम 30 बोसोरसो मावबोनो मोनबाय। जाहाथे आरो बिथां मेडामनि बैसोआ एसे थांबाय अभार जाहैबाय। गामि ओनसोलफ्राव गिदिंबायनायाव एसे देहा उसुबिदा जाहैबाय। मानोना बिथांनि देहायाबो एसे बाग्लायबाय। नंखायनो जोंनि नांगौनि थाखाय मावफुंनो थाखाय गोख्रों देहा गोरा राफोद मानसि नांगौ जानायलाय आङो जोंनिनो मानिजाथाव सेवलि महिलारिखौ आंनि गोसोजों बा रायजो जानानै आङो बिथांखौ फैगौ जोंहा बिधान सभा इलेक्शनाव MLA हिसाबै सायख'नांगौ होननानै आं बिथांखौ मदद होनाय जायो। एसेनोसै आंनि गोजोन्थों। क'क्राझार बिधान सभा 3 नं क'क्राझार बिधान सभायाव जोंहा दिनैनि MLA नांगौ जानायलाय गोदान जोङो दिनै बोथोरा सफैगासिनो दं। दा बेनि गेजेराव जोंनिफ्राय जोङो लुबैदों रायजोनि जानानै, मानो होनबा जोङो दिनै सिगांनिफ्रायनो गोबां 30 बोसोरसिम जोङो होबोबाय। 30 बोसोर होबोनानै जोङो नुबाय बिथांखौबो एसे बुरिबाय हिसाबै मेंनाय बादि नुबाय। दा जोङो गोदानै MLA नांगौ हिसाबै दा जोङो जोंनि गामि बा एरियानि मानसिफ्रा 90% एसेखिनिखौनो जोङो मदद होदों बा रायजोनि जानानै बा रायजोफ्राबो आं बेखौनो खावलायो जिहेथु नैबे फैगोन इलेक्शनाव MLA इलेक्शनाव जोंनो बे सेवलि महिलारिखौनो जोङो खावलायदों। दा जिहेथु प्रमिला बायद'आ एसे जिरायनानै थानो हायो आरो लोगोसे समजों लोगोसे बिहा जिरायनायनि सम जाबाय। आं बेखौनो बुंनानै खावलायो जोंनाव दा 90%आनो सेवलि महिलारिखौ जोङो सापर्ट होगासिनो दङ।